नांगलिया कारण तिफ्रासा साइमानखा जे दिनो सीए बिलनि बागै तिफ्रासारा गुली जाफ्रु सारा त्रिपुरा राज्यगो जों प्रोटेस्ट खालायदोंफ्रु बीजेपी नि एक दिनियो दिल्ली थाङै दिनि भोट दगै सीए न पास खालायरोनानि जों नुखा यांसिनि तिफ्रासारा गुली जाय दंगो बखाय दिनि अर पार्लियामेंट मुनै मुनैयै दिनि तिफ्रासारं न बुथानानि बागै दिनि सीए न दिनि भोट दमानि जों नुखा जों बना जों तिसामानि दिनि भोट बाय तिफ्रासानि भोट बाय ब दिनि एमपी जामानि किन्तु एकटा लामा एकटा उन्नयनमूलक सामुं दिनि जों तिफ्रासानि एरियाखौ जों रेबुतिनि बिसिंथि नुगिया एक दिन जुबै फुलुका दिनि तिफ्रासानो अब आं कुइसन खालायनो मुसुंसौ दिनि जों स्राय स्राय साइमानखा दिनियो एज ए एमडीसी जों ओङै जों एज ए एमडीसी ओङै दिनि सामुं जों बुसुक्तुखौ खालायमान जों चेष्टा खालायो दिनि तिफ्रासानि बागै जों साइमानो दिनि तिफ्रासागो दिनि एडीसीओ रांख्रै दिनियो हाइफानो दिनि बुबाग्रानि बिसिंथै जों गोबां मा जों दिनि सामुं खालायलेखा दिनि हस्पिटाल उनखा एपोलो हाई डॉक्टर दिनि खेरांबार हस्पिटाल फायै चिकित्सा खालायनानि जों नुखा एत बছर जों नुगलिया जों ताबुं नुखा दिनि खुंफै एकाडेमी अर फायै हाजार हाजार स्टूडेंट जों दिनियो अर एडमिशन लावै जों हस्टेलनि व्यवस्था खालायनानि बागै जों एकमात्र दिनि तिप्रा मथा वानसुका तारपरे बसावो कुनो डेभलपमेंट नुगिया डेभलपमेंट जों फुनुंना नागिया नायफैदि एडीसीओ बुसुक्तुखौ जों डेभलपमेंट खालायका हाइफोनो चिन्तानि रां खरैफोनो डेभलपमेंट सारा दिनि कायसा विजन दङो दिनि कायसा वानसुक मुं दङो अबंखा ग्रेटर त्रिपुरा लैंड और ग्रेटर त्रिपुरा लैंड न माया साक दिनि तिफ्रासा थाङै माया ताकुकते बुकुग्रब अबुनि बागै जों लराय मा खालायनाय दिनि बुबाग्रा सावो लास्ट फाइट दिनि रेबुति सावो लास्ट फाइट माने अ पार्टी सेजुङै थांनाय आरे नों तंनाय दे रेबुति आगे नों सादि नों तंगै दे माननो जदि अ लास्ट फाइट नों जदि फायांके नों तंगै दे माननो नों वानसुगै नायदि जों तिफ्रासा ताबो कय पार्सेन्ट नङै थांका नों बड़ बड़ डायलग रगो जाति जनजातिर मध्य मिलन नाय हिनि मिलन बा जों ओङै दंबले 70 बছर धरे जों ताम खलायकाबा जिनि जागानो जों जमिना याकारै जों बरंनो रोखाबले दिनि दांगाफ्रुबो दिनि महाराष्ट्र दिनि अ तिफ्रासानि जागानो जों बरंनो रोखाबले तंगै दंबले किन्तु दिनि तिफ्रासानि तामुंखा तिफ्रासा ताबुक तामुंखा लामा कै जागा मा दङो दै कै जागा जों मा दङो जों दुख नाया दा अबुनि बागै जों जरा सुखबायका जों दिनि समाजनो जों चेन्ज खालायनो नांनाय दिनि समाजनो जदि चेन्ज खालायनांखाय जों बुबाग्रानि बिसिंथिनो मा चेन्ज खालायनाय ग्रेटर त्रिपुरा लैंड जों सुनाम लायनाय अबुनि बागै जों जुद्ध खालायनाय कायसा लामा पर्यन्त रयकलांमा दिया दिनि तेसा साइ दङब एडीसी उन्नत खालायमालिया एक बছर एमपी जावै नों तिफ्रासानि बागै नों एकबार दे वानसुका नों अब आंनि थानि कुइसन ना मुसुं जागो तामनि होनबा तिफ्रासानि बागै ब एरागे जों जेफ्रु ब्लक डेपुटेशन दफ्रु ब सावो दिनियो जों ब्लक थाङै डेपुटेशन रुना नांखा जों डेपुटेशन साबनि बागै र दिनि बुबाग्रा जोंनो 5 दिननि बागै फोनो दै खाननानि बागै बिनि निजेनि पकेटनि रां बाय दिनि वाइट टेपनि बिसिंथै दिनि तिप्रा मथानि बिसिंथै पारा पारा जों दै रोनानि चेंखा होयते पारा अब 5 दिननि बागै हाइफोनो जों 5 दिन फोनो चुबै फुनुका बुतुवा जाय बुतुवा कामिनि हेकाय बरक रखनके बेलाय चालाक हेकाय तिनिनि सभापति बन हामबाय तिनि खासुकसा आंखाय बन सलमान खान हाइसे नुगो एमडीसी खाकलाबो बिनि नरेंद्र मोदी नि लेसे क्वार बन हामबाय हेकाय तिनि जितेन सिकलानि फान बनबो हामबाय ताई तिनि र आनि आगेनि कसाम जों खालायले माने बर्ण त्रिपुरा बन मानफैका ताई आरक्ष दफ्तर मीडिया रक जतना हामबाय
ताइबो हामबाय मा रहो लासि जाक्तु तुइ दे किरि जाक्तु तुइ दे तिफ्रा मथा दे सीपीएम दे साइमालिया ऊ हासाम साकाव तंग नाहार तंगनै सुनो नरगो फाइबायदि तालासिदि नंनि बागै जुं नग रगरिना बागै सिदेदि तंगो जतना हामबाय आंकक बेसि साया बादि समुक्ति बरक से राबानि दाम माननाय तुइ खायनि हासाम निसिमि थांग तंगो 18 मुरा बरमरा लंत्राय साकान तांने बो तुइमा थांग मनु नदी खुवाई नदी धलाई नदी रायमा नदी शर्मा नदी थांगो बरनि थांग आने हापुंग हाताय खाकलापनि सिमि तुइ चराय थांगो जे जागाने तुइ चेंगो जे जागाने तुइ अंखर फायो ओ आरनि बरक रक तुइ माया जे जागा तुइ पाइथा गयो आरेखा तुइ न बाप कुरि ताकुक ताइ बुकुसम एडीसी हिंगाने चुंगनो एडीसी नि लामा हंकाय बस्ता हाहाय लामा सित्रा लामा हामिया समतलनि लामा हंकाय बेलायनो मिलिक लामा चुंगनुगो आबहाय चुंगनुगो सिनि बरक एडीसी नि बरक हंकाय स्कूल हामिया नॉन एडीसी नि स्कूल हंकाय स्कूल काहाम एडीसी नि बरक रक काहाम माय मुसाया बहक पेटुआ पेटुआ बंगनि यागो हंकाय तिनि बंगनि बुसाक हंकाय जुता बाय कुट बाय खलाय थांगो सिनि बरक रक स्कूल थांग हंकाय एडीसी बिसिंनि याकुंगो जुता कुरै पकेट थाइपुं बुसलि यगै tlang मा थांगो मायो खुइमाने बुमा मुया फायै माइसारि रहरै टिफिन चुय रहनानि जरा कुरै यगै रहरमा दक सुंनुगो ताकुक ताइ बुकुसम परीक्षानि दिन थाइपुं बुसलि चावै गोबावै परीक्षा रिमाया नगो फाइ किफिल फाइमानि चुंनुगो आबो बरनि के एडीसी नि बरक आवल बागैना बुरि रक नरक थांनानि नगो दाक्ति थांनानि नायखा नरक दाक्ति थांसिनाय सुंसियो दंनि वाग रक आदारिनानि तक सबनानि बुन सबनानि बखासे टेक्ट नां तंबायखेना हाइफोरनां दरं मा नायसिंनाय तान बागे हिंकाय फाइनाय विलेज कमिटी इलेक्शन उंखांकाय तामुंनाय उंया आबो आं किसा सानानि मुसुंगो एडीसी नि बिसिंगो विलेज कमिटी इलेक्शन उंखांकाय जे विलेज कमिटी नि इलेक्शन उंखाय बीएससी चेयरमैन ने चंगय मानो ओ बीएससी चेयरमैन उंखा त्रिपुरा राज्य 58टा ब्लॉक नि बिसिंगो एडीसी बिसिंगो 40टा ब्लॉक तंगो जे 40टा ब्लॉक नि बिसिंगो विलेज कमिटी जदि गोबांमा हांकाय ओ पार्टी न बीएससी चेयरमैन उंनाय बीएससी चेयरमैन जदि उंखाय बिनि बिसिंगति से प्राइम मिनिस्टर आवास योजना नि नक माननाय बिनि बिसिंगति से ईद सलें निजांनाय बिनि बिसिंगति से पारानि डेभलप उंनाय बिनि बिसिंगति से तुइ माननाय बिनि बिसिंगति से जे बरक एपीएल तंमानि बिग्राम हांकाय बाहायकले बीपीएल माननाय बाहायकले अंतरदयानि माननाय आबनि बागैनो एडीसी नॉन एडीसी नि एलाकानि बरक रकनि जे राज्य चालक तंगनै बरक रक निनि हाव तंगतुतुइ निनि जागाव तंगतुतुइ ननो याकुं बाय काखलुगय बाहाय खलाय नरक बुरि रक तंबायग्रादि देबुजि ताम ताम रिनानि फाय नंनि वाग रक तिनि थैया ताबुक हिंकाय त्रिपुरा राज्यव जे जे उंनानि दरकार समतल एलाकाव पंचायत इलेक्शन उंखा नगर पंचायत इलेक्शन उंखा पंचायत समिति इलेक्शन उंखा जिला सभापति इलेक्शन उंखा एमपी इलेक्शन उंगो बाई इलेक्शन उंगो राज्य सभा इलेक्शन उंगो नगर निगम इलेक्शन उंगो म्युनिसिपैलिटी कॉर्पोरेशन इलेक्शन उंगो किंतु एडीसी नि विलेज कमिटी इलेक्शन उंया एडीसी नि विलेज कमिटी इलेक्शन उंखांकाय डायरेक्ट दिल्ली नि सिमी पंचायत नि विलेज सेक्रेटरी बाय बिनि अरनि विलेज चेयरमैन नि जॉइंट अकाउंट दिल्ली नि सिमी 587 ता विलेज कमिटी ओ डायरेक्ट रां फाइनाय फाइका हांकाय एडीसी उन्नयन उंनाय एडीसी उन्नयन उंखांकाय नॉन एडीसी नि बरक रक बाय समान ताले उन्नयन उंखांकाय तिप्रा सरक डेभलप उंनाय ओ डेभलप तांथं ओ डेभलप कुनु मते तांग सितंग हिनाय 1.5 বছর উপর उंथांका ताबुक पर्यंत एडीसी नि विलेज कमिटी इलेक्शन खलाइरिया डेभलप नि सिबि डेभलप उं तंथं आबनो सिनि बुकुमबारा तिप्रासा एलाकाओ हुंकाय डेभलप तांथं नॉन एडीसी एलाकाओ खा कोरोना बकुरै कंग्राई बकुरै मुंसा रुक बकुरै नॉन एडीसी नि इलेक्शन उंना फुरो निनि पंचायत इलेक्शन उंना फुरो
नगर पंचायतनि इलेक्शन उंना फुरो बाय इलेक्शन उंना फुरुकाय कोरोना करै एडीसी उन्नयन बागै विलेज कमिटी इलेक्शन उंना फुरुकाय कोरोना फायो आबनि बागैनो आं सानानि मुसुंगो आबनि बागैनो आं जत्तनि बिसिंगो आं नलेजरि नने मुसुंगो ताय उक्लब उसुलनानि जरा करिखा निनि मानथायदे नं कुनु दिन आदाय खालामनाय हांकाय नं सेगय सेमानानाय जों आदाय खालामनानाय आबनि बुबाग्रा आंदोलन खालामनायनि बिसिंतै युद्ध ताबुकनि बरकनि बिसिंतै यागो सेंटियो युद्ध खालायफानो बरकनि इलेक्शन दि युद्ध बरकनि बुट बाक्सो युद्ध खालायै जों बुट बाक्सो बेलट न काहाम खालायै कुप्लुम खालाय दिवै बाहाय खालायसिनि राजनीति अधिकार न सुंमाननाय अबनि प्रोसेस खालाय दङ ताबुक त्रिपुरा राज्यो सीपीएम बाय कांग्रेस जे भावे सिनि बरक न सर्वनाश खालाय थांगा बाहाय खालायै कांग्रेस रक एडीसी माननानि फुरबो सावो रक्त देव एडीसी देवना हिने सावो आनि पूर्व बक्तारक साय थांगा नेने सीपीएम बसावो कुनु मते एडीसी के देवा जायना और कांग्रेस रक सावो लांगमंजार जमीदार हिनै सचिन सिंह संग सावो सीपीएम बो एकई कायदाय सावो कृषक तुमी बेनामी जमी दखल करो हास चाष करो आमते हिनै सावो सुनो सावो पाहाड़ी तुमी पाहाड़े जाओ कागज पत्र थया जाओ कागज पत्र बुइनो क्लांगोसे पाहाड़ चुंग थांनानि फं 1970 साल रायमासर मानो बान निवै तुई दुखसारी वै जत्तो चिनी आरनि खेतरक बिल्डिंग रक चिनी बरग रक बाई माया तंगमानि पर्यन्त हसने हर तुई कुलुगै तुई बिसिंग कुलुगै थुइमानि अबनि उलो जाल बुफुरु पंत बरक बेक्रेन मा खाता खुक्ताय बुखुक्सं आफुरु 1970 बांग्लादेश बाय पाकिस्तान नि युद्ध नांफुरु आयांनि बरक रखाय कासाय फायका अरनि जेनि दुमबुरनि हेंकाय बरक रक बांथेव तुई बाय खारै माथांगै त्रिपुरा राज्य याकावै हुक चामां चामां खारमां मिजोराम पर्यन्त थांगै 50,000 बरक रक चिनि ओ बरक रक ताइसा त्रिपुरा किफिल फाइमासे नंनि बागै जागा करै दुमबुर नंनि जागाया बरक कागज पत्र तुई फाइजात दुमबुरनि तलाव सिसिनि हात अंखौ गसे नाहाय माया आउन बागैनो आइन कानुन निनि बागै करिखा आइन निनि पक्षे करै प्रशासन निनि पक्षे करै निनि बरक रक कलेजो थांगै स्कुल थांगै निनि केएफसीयु थांगै काम खाय फाय नगो किफिल फानो नगो काहाम सरे सक पाइया अब कुनो निश्चय त करि ताखुकताय बुखुकसं त्रिपुरा सरक रमफ्रे जाखा हंकाय थानाव थांगा हंकाय केस यासक जागिया तिनि देन्द्रायचारिओ ड्राग एडिक्टेड खायरिओ बरक रक अरनि पुलिस आरक्षा दप्तरनि बिसिंतै बलं बिसिंग लाइफां गुदक खाय चाय तंगमानिसे बो एनएलएफ तिनि अबार हिनाय थांगो रमै तंगमाने हेंकाय याबा टेबलेट निनि अमेरिकानि फाइमानदे उंखा निनि आफ्रिकाननि फाइमानदे उंखा थाईलैंड चाइना नि फाइमानि उंखा साइमिया आरक्षा दप्तर तिनि याबा टेबलेट इंजेक्शन ड्राग नरमिया टाउन बागे हेंकाय जे जगह इंग्लिश मीडियम तंगो ओ आरनि बरक रक न ड्राग तुनैनाय तंगो ड्राग तुनै चिनि बरक रक ड्राग एडिक्टेड खायरिओ बुथारिओय गंनि बिसिंग त्रिपुरा सरनि बिसिंग ताई सिखला ता तंसितुम सिखला उंगै इंग्लिश मीडियम परीक्षा अंकाय त्रिपुरा लैंड साननाय बुबाग्रानि लगे थांनाय ग्रेटर त्रिपुरा लैंड साननाय संविधान बाय 2/3 एलाकाओ आनि राइट नु बसाननाय बिनि मानथायने बसाननाय भारत वर्षनि संविधान तंतुतै संविधाने कक सावै तंतुतैसे जों माया हंकाय इ संविधान जों मानिया हिनै ब आइननि कक सानाय लीगलनि कक सानाय ब संविधाननि कक सानाय ब पार्लियामेन्टनि कक सानाय ब विधानसभा कक सानाय बिनि राइटनि कक सावयानो हिनै याबा टेबलेट चारिओ इंजेक्शन दिवै ओ त्राय रक्न सर्वनाश खालायदि दिनै बरनि प्लान उंखना चाहिनि बुबाग्रा फाइप्रो थानसा उंतै तिसे त्रिपुरा साना बो हंकाय बर नं थानसा नायखाबा हिनै त्रिपुरा म थाना मरेल डाउन खायना नां बुसगां कायसा बरक नां साका थानसा उंनाय बरक न कोनो दिन थानसा उमफायदि हिनै बरक रक बुया जदि बुजागै तंखांकाय जे बरक थानसा उंया
बनसे खुन्जु मेर मेरे थान्सा नि ताखुको दाना बागै गुन्डा बिसिङ दाना बागै खुन्जु मा मेरो हिंगा तांबा बडो थान्सा मा खैनाय जेबरक नि नगो चाउ एडिसी तंगतुतुइ एडिसी नि राबार बागान खैतुतुइ एडिसी नि रसा तुतुइ एडिसी ओ नुंबाय तंगतुतुइ नि अरनि सम्पत्ति चानाय थुमानिका बुइ नगो थांग थइनाय जुक्तिका बुइनरिनाय अनेक समय उनको नुगो नरक बगा तखिरायनि पुकुरो चावै पुंखिरायनि ओ बुफां याफां थांग थयो अमति तंगला एडिसी ओ तंगतुतुइ एडिसी ओ राबार बागान खलायै एडिसी नि रांचा चावै थइनाय हेगा बरि समुकनि सीपीएम पार्टी बैसे थइनाय तामो हंकाय निनि आनि मंगो जत रिपोर्ट हाबियारिनाय ओ बरंग न से खुन्नु मेर बलै आउन बगना ताखुकताय सानार बुजुंगो टिउजेस आंदोलन खलायका 2 लक्ष टिउजेस आंदोलन खलाय माने बागे एडिसी मांखा टीएनबी 350 হইতে 300 জন टीएनबी आंदोलन खलायै 3টা सीट मांखा 1990 हरिनाथनि नेतृत्वे एडिसी प्रशासन फायै अफ्रो टिउजेस सरकारुंगै आफ्रो लस्कर इस्युनो बाद खलायका भूमि हस्तांतर हिमाने लाम जागारो किफिली मानबायखा नयनबासीनि नेतृत्वे बरक 150-200 जन एनबी प्रोजेक्ट नि बिसिंगतै खुमलुंगो कलेज सुंखा एटीटीएम ललित देबरमानि सिंह टेक्निकल कलेज सुंखा आगरतलानि उज्जयंत पेलेस जे आरो विधानसभा तंगमानि विधानसभा नर्दि अब राजानि नक हि हिमान्न विधानसभा मन्दरखा तुई काहाम नुंगना बागै पर्यन्त कलेज काहाम मानन बागै पर्यन्त सिनि बररक सिलाइ मारमखा सिनि बररक सिलाइ मारमखा सिलाइ रम एखे मुंसेसे मानलिया सिट मानन बागै सिलाइ मारमो निनि तुई काहाम नुंगना बागै सिलाइ मारमो निनि हावा राइट कक साना बागै नुं सिलाइ मारमो आउन बागैबा सिनि प्रत्येकटा जिनिस मामानि सुं मानखा अबनि बिसिंतै 2 लाख टिउजेस नि बिसिंतैसे एडिसी मानो हंकाय 300 जन 350 जन टीएनबी नि बिसिंतैसे 3टा सीट मानो हंकाय ताबुक बुवागरानि तिप्रा मथानि बिसिंतै चिनि तिप्रा मथानि बिसिंतै 100 जन बुकुमबारा हंकाय प्राय 70-80 जन बुकुमबारा तिप्रा मथाव तंगो तार माने तिप्राल्यान्ड मा ग्रेटर तिप्राल्यान्ड माननानि आवताय कुनु सन्देह कुरै मासे मानसिनाय ग्रेटर तिप्राल्यान्ड माननानि ताय कुनु माइकेल कसैगार मानि आवनो प्रमाण ता बुक्ताय बुक्ताय आउन मगन आं सानान मोजो ताय कगलरिया जिनि ताय कासा मिटिं तंगो निनि दफाना हामजागिया बरग रक बुनि दफाना हामजागनाय बरग रक बुट बुसाना हंकाय बनो याकुं रमै बाम फाना मा साइनाय अ बबै अ ता बुनि दफानि बरगनो मुथांनानि बागै ताकलाय नं बुट ताबुता सरि तिप्रा मथा सिबिने बुसावै 8टा रिसमुकनि विलेज कमिटिने इलेक्टेड खयै रिसमुक तिप्रा मथानि ब्लक एडभाइजरी कमिटि चेयरमैन सामै बुबागरानि मुखां कुसुं खयै दिल्लीनि रां पजा तुबै इ दफानो निनि याक बायने नं चालकदानि क्षमता न सुंबाय सुंनो नाहालाय सिरि हिनाय सीपीएम कांग्रेस ताई विभिन्न पार्टी बीजेपी आईपीएफ तिनि फाना नुं ताबुसा सिदै बुसाना हंकाय नुं तिप्रा मथा फायै नुं न बुसादि हिनाय सुं मा सानाय मनो अनुरोध मा खलायनाय ताई अनेक बरक सीपीएम नि नक नि बरक रक सीपीएम खलायमां बुसारक कलेजे परेखा कलेजे परै बाहाय तामुं खांगिया एडुकेटेड उंगै सिका सिमानि बिसिंगै सीपीएम नि बुसारक ताबुक तिप्रा मथा कबांगमा तंगो आवनि बागैनो सीपीएम नि बरक तिप्रा मथा फायाकाय बीजेपी नि बरक तिप्रा मथा फायाकाय आईपीएफ नि बरक तिप्रा मथा फायाकाय तिप्रा मथा 2021 क्षमता फाइगला खामो जेहेतु फाइका बैक गियर सिस्टम करिता बैक गियर तारे दे टाउन बागे हेंकाय धर्म ग्रंथ हो तंगो बुरा रोक ताई बसियो बापे धर्म कले पुते खाय पुते धर्म कले बापे स्वर्गे जाय माहाय तान बागे हेंकाय सीपीएम रो पाप खलायका उदबास्त के जमी दीते हमना आयंगना नितुबुखा जेफरो आयंगना नितुबुखा सीपीएम रंग नि चेयरमैन मंत्री उंफा लिया बिनि बसारक सिक्कित उंफाना कुनो सामुं मालिया चाकरी दि मालिया आवन बागैना
sini right tu sung mana nango hinai CPM khlai tu tipane Tipra Motha Phai tini ang se leadership rinai CPM nung ani babu phana nung silia nung khan ka lakha pora kuriyai bui bai thokok jak tani village chairman nung kha nini busala ang BA pass ung kha ang tai thokok jak lia hinai Motha Phai ka hangka ba tabuk ba o bufa song kai sana mujung lia sana kuri kha ani babu ba hai ani babu ne kok saina paitha disino ani babu 2000 ang bud dipro ani babu khai suti ma bu kasak khito kasak do hekai ang bud didani thangmani ang bud busau IPF tini ani babu khai bud didan thangman se bud di phaika babu nung bora bosino bud dikha ang to nasala mantri ngai bud pass klaikai nung ana bud dikhna bele ang na bud diai so borori hekai kokoyo tak kai phika bo ri kai phika CPM bud ang saka nasala se mantri ngai IPF tini hekai nung tan bage CPM bud di hekai आगे दशरथ फाइय कुलाई बाजेनी दाग कताल पाइय सम रिवय ओ जागो ताखुम राथरै थुइ थपताम रिवय तराक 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 मत सलाग्रि फुं मन्त्र मा सापं मन्त्र ता मन्त्र काय ब्रह्मा विष्णु महेश्वर हि मा साप पाप हाइसे लबो आइ हि मा सापं आसुबै बुथागिया दासे सलागै बरक मा सापं स्वर्ग मर्त पाताल तार माने nung jodi CPM khlai ka hangka sorga tangnai athre patre lama kore ka morto thanai CPM ya kai tai kobune party uthanga kai nung patalo thangnai nana ka thangoi nana ha kora phopnai asuk jat aboni bagai babu age sombai sawi smai tangjak angna budhiya hiso pap re pa ani babu budhiya phone ang pass apro haibele borno ang bud pass समचावै समय तांगजाक बुट दिए फन ताकलाई 8टा विलेज कमिटी ओ रिसिमुको जत पास आफरे नंगले बियाक थानाय ओ CPM ओ कांग्रेस जुम बियाक थानाय आउनि बागैन दिन थाकते बासा कर समर्थनै नीरव दर्शकै समर्थनै लखनि माहाय जे बरक सिकक खलाय तंगमा फन ब सिकक हि साया चुपचाप उंतंग हांगाय नुगैबो नुगिया हि तांगाय ब समर्थन खायमान समान nung CPM Congress khlaipana BJP khlaipana ani basa phana bud basa tong angmungsa sia ani basalana samlok maliyo Tipra Motha mang khlai tongo angle saimiya hine nogo apha asuk tong sidino apru duba sugai ton di kalam thangsari abura buri sorok na taini 2005 ang bud basa phro kai ani babu to boiragi ba angwaisa hori sabha khlai kirtan khlai klang thanga nung bud center thangbang lakne thangli ble o basra hongkai ani babu CPM bud die kuno borilia angkai buto fail CPM na budi mapruka angkai buto pass kaisa tongo nung taklai thudi hi saka hangkai opasara huk ni mai mama hai BJP rok Tipra Motha na kasunan bagai counting agent form po jori liabla last mohanpura tulung lekhabla parumita ni tmabodi gan hai ulole baisau an ko se pass bongna pass klai ro hosidi hi se mas hasi himla पास याखे विपद उनाइ दाइ आउन बागैन परिवेश एमन बाबे खाइना नांनाय निनि हाबो नुम कमानानि लामा थां तंका कमायानि व्यवस्था बुइबै ता साजाकदि नुम निनि बागै नंमान सुदि जिनि बरो हुंकाय ओ बसुगिया फांगो ओको तंगे ताम हेमनो आबो सावने पाइथा दिसनाय बुरि फांगिया फांगो बुरि फांग बथाय काइसे चायादा तग्रय हिनाय ताम हिनजाने तग्रय बिनि बिखि हिंकाय जिलापि हाय ककै मकय ओ बो सापं ओंको ko kokiyama ang sai thui mani wana ya khipai koi mani wana hoisa basai kai bui bai gulai bai kokja ka puthar ta abar was wana ya bini bikhi tamui kepleng ya se wana phungbo nung CPM Congress BJP klai ni ha ni odikar sab kamai thangmai ka wa wana ya bini basai thui ba wa ne khipai koi me se wana bo buini opi buini dagao thang ri samugo thangoi Saka kapsa manungka abase tong thotok nini parao sabo juak dungnai sabo tamo sap sai di bai bele aun bagaina sajak nai ko mungna saji saya ko mungna monogde tau ka abusu ko samani hahai monongbo maya tiklaibo maya tam khainai no nini borok jodi nini sotrung to hakai nong tam khainai bano anurut ma khainai bujidi naisugya prisedi
naisuk yapri sedi Thansa Sakanya Thaiba bujidi naisuk yapri sedi sung sabub le o baboy hugo kaimani mui kakhan nung mai male balu kham maya ganang ni lokhiyo himle so hayadoi lama koreni Thaisarem nung mai tongani ang perem nung le tabu boro ang le no ti Tipra mo ta je perem nung le sipem mo thaw klok sipem party bisa tuma perem ang mai ka ro tong nai na thang nai ni congress tuma jat aun bagane op perem grei perem khet perem aun bagane chung bai chini bai chung bai na sini na ni bagai Thansa de hinai bobagara ni mukhna kusung khai de hinai jotona kobogai ani kokna Motha chine jotona hambai khulumka national highway tri phayo lama tri phayo room bai phayo gari bai phayo plane bai phayo train bai phayo tamani bagai computer bai phana detector bai phana tamani bagai yaba tablet bai yaba syringe ni kuno ramai maya hom tini belai wan sunglat dorkar takuk tai bukuk song awani bagai no nung tai uklok tau sulu sidi back gear system kuroi joto din porjonto chini manthai maya sak joto din porjonto সংবিধান right maya sak joto din porjonto greater Tipra land maya sak yapri semani ta yakade jodi yapri semani kebol Dhophani ta gai sung khaprum nai khaprumoi maya kai him nai himoi maya kai makhak nai makhagoi maya kai rodo nai rodoi maya kai bisna klai tok tu define kok sanai kok sai maya kai kap nai kaboi maya kai tai phano thuti define ani Tipra land hinoi phano thuyang sina ka no compromise rang bai ta paijak di puisa bai ta paijak di pot bai ta paijak di samung nungmung bai ta paijak di kaisa kok tongo ami korle character dile pong tumi korle raslila nung आंदोलन खालायखाय संविधान नि बिसिं टिफाना nung खाय ट्रेटर फं nung जाति द्रोही देश द्रोही जे बरकनो पहिला बुथाना नायो जे पार्टी न पहिला सकमना नायो जे व्यक्ति न पहिला बुथाना नायो हंकाय बखरक गना बमतम गना रोग हिंबो ई बरक बा कवर सुं खाबला ई बरक देह बारसाय म गुरिखा ई बरक कवर उंखा अबनि उनका बो एंटी सोशल उंखा समाज द्रोही उनका तार बने नन दाक्ति बुथाना छाम्बका अब काय बम तम गनाग रोक्ने पोलिसी